चेम्बाराव फैदो। आच्छा मिस्टार रन्जित, नोंथांमोननि जुलि जानाया बेसेबां बोसोर जाखो? बोसोरनै जाबाय सार। दुखु गोनां बाथ्रा। निलिमानाव गथ' बानायनि जेबो लक्षणखौनो मोननाय जायाखिसै। इयुनाव नोंसोर गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। एक्सक्यूज मी डॉक्टर डिबोर। माबाफोर बुंनोबा बुंदो। सार, बेनि अनगायै माबाफोर पजिटिभ राहा दं नामा? राहायाथ' थेवबो नोंथाङा गुबुन गोजानाव थांनानै गथ' मोननांगौआ एसे गोब्राब। रन्जित, नों मा सानखो? रन्जित, बेयाव सोंनांगौ आरो बुंनांगौ मा दं? डक्टर बुंनाय बाथ्राया सैथो। नों माब्लाबाबो गथ' बानाय रोंनाय नङा। डक्टराथ' मोनसे बाथ्रा बुंदोंमोन ना, गोजानाव थांनानै मोजां स्पेसियलिस्ट डक्टरनो दिन्थिहैनायनो। डक्टरनि बाथ्राखौ दोन। मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो, गोजानब्लाबो खाथिब्लाबो बे डक्टरानो डक्टर, रावबो इसोर नङा। अब्लाबो गोसो मोनस्रा खेबसे दिन हा माब्रै एफा मानसिखौ नायिया माबा हनै बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलाय लांबायलै आदै। जों बायदि नांगाल फासिखौ नाङानो, मालाय लेखा गोरोंसो नांगौनो। जाम्बा, बेखौनो बुद्धि गैया जाबाय। बुद्धिखौ दोनथ'नानै एसे खायदा बोरायफोर दंब्ला फोरोंदोब्रा आदै। आया मादै गोनाङावनो मोरोनाखौ। खांख्राय, मा बै मानसिखौ नायहरनायसै? बबे? गमामायैनो दङ। साननो थाङोब्ला समस्याया जोबोद गिदिर। समस्याया हाजार गिदिरानो जाया मानो, जोंनि गोराया मुसुरगासिनो सल्भ खालामगोन। गोरा? औ, सोर गोरा? ड्रागन। ड्रागन? बे ड्रागना
जायखिजाया खामानियानो जाया मानो मानसि खावनायनिफ्राय बुथारनायसिम मावनो थियारि बुं नों आंनाव मा खामानि लाना फैदों गोरा आं आंनि हिन्जावखौ गारनो चिरां लाबाय जाहोना आंनि हिन्जाव नीलिमाया सांग्रेमा गथ' बानो रोङा आं मा खालामनांगोन गोरा आं खुनु कर्ट कासारियाव थांनानै डिभर्सबो लानो सानाखै आं कर्ट कासारिजों जेबो सोमोन्दोबो लाखिनो लुगैयाखै आं बर' समाजनि नेम बायदि फाथैलाइ बिसिनायखौसो खालामनो सानदों आंबो बेखौनो लुबैदों मानोना जोंनि खामानियानो पुलिसनि जेसेबां गोजान थानो हायो एसेबां मोजां पुलिसा मोदोमोब्ला गासिबो खतम गोरा आङो गोख्रैनो बर' समाजनि आफादगिरिनाव थांनानै फाथैलाइ बिसिनायनि साब्रैखौ हैनोसै नोंथाङा सिगि सग' जेरैब्लाबो बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन बेथ' आंनि थाखाय जेबो खामानियानो नङा नाथाय नों बे खामानिनि थाखाय 50,000 रां होनांगोन राजि राजि नै नीलिमा बिफा आं दिनै माबा फिसा नीलिमाखौसो मारुथि गाखोलायनानै फैनाय सिमां नुदोंहाय रंजार मा नोंहासो मारुथि काराव बिजामादैजों स्रें जजाबनानै आलासि जानो थांफानो नोंनाबाथाय खालि बिदि हेबनायल' बेखौ हेबनाय होनालै जाम्बि मेजेरनायसो जा ओंखारलांदों बेनिफ्रायनो दाबो न'आवनो हाबफैफिनाखै सानसेमानि बहा थाखो बहा माब्लानिफ्राय एसेबां फुजानो सांग्रेमा हिन्जाव रन्जित नों मा बुंनो गोसो बुं आं जेबो गाज्रि मोना बेनो आंनि खाफाल इसोरनि हरनाय दान खुगायाल' दावमैना नाथाय आंनि नांगौखौ होनो हाया पान्जि हिन्जाव रन्जित दहाय नंथारै रावजों आंनि गोरलै बिखायाव बिसनि बेगर दाफो पाप नांगोन पाप पाप आंनाव पाप नांनो ना नोंनाव नांनो खोनासं नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां नोंनि मोखां नायनायानो आंनि थाखाय पाप रन्जित नों बांद्राय फेबाय एसे थाल ला रन्जित आं सान्दों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो वाइफ रां मोनब्ला आं नोंखौ सिलिगुरि नङाब्ला कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके